खोथों बागलाय माने लॉन्चिंग प्रोग्राम फैलाय गया आ जरानी सिमे जतनो इमाम नुगलाय तंलाय माने खोथों बफर मानसिनाय खोथों बफर मानसिनाय कयेकजना तानो फुन खायै दम किसुदा सिरिसो खोथों माया के जों ताबुला आइबि थां पाइसिनाय सिन्दुला खोथों गै तंखा केबो केबा बीजेपी थां पाइसिनाय आसले जेकुनु दसी कापरानि सामुंकाय आबो देरा करंगो प्लस गाहाम के मासाना जागा माइमु बाहायनो दसी कापरा संबाय बोखारै संमानि केतो फेरो आबो नरक बोरै नरक साइमा नहैसि बोखारै संकांगे माइनि थमासुनो से जुदांगो किसा जराना ओइ संकांगे दसी कापरा के तिलाला सम नांगिया बो जेसा पाबे पण बो थगिया चिनायसि काजे 187 केजी खाई प्रत्येक पंचायत मानना तंगमानी जागाओ किसी से जरना सिमाबाय जों तिनि प्रत्येक पंचायत 200 केजी खाई जों खोथों मां खाय जों तिनि जों जागा जे बुलेरो पिकअप बाय जे खोथों तो मानी और प्रत्येक पंचायत 200 केजी के जों खोथों तो खा खोथों बहाय बांगले आंबो सेरसा खोथों न आंसु बांगन हेनि वसवान सुजागिया नायना कासे कयलो टंकानो साइनिया मोटामुटी खोथों बांगो हेंगाय महात्मा गांधी खोथों राआको सनामानि आबो आमहाय जंत्र रबाय जदि ओ खोथों न जदि सनाना थाकाय कम से कम बसर आयानो और जतिनि 1200 केजी सके माने के मिसिनि गटा जराना चिनि ओ ओमपि आमचेनि सिमिया सारा एडिसि आमचेना जों खोथों रेनाय प्रत्येक बीसी वाइस खोथों रेनायनि जों पावि माने इनको ओ खोथों 1000 केजिया 1 लाख केजिया अनेक लाख केजिना जों खोथों अर्डार जा अब तागनानि समय नांगलना ओ तागनानि समय नांबानो बाक्सा गाय दज्य खालायनाया सज्य खालायनाया दम कि हम गिरे उपाय गिरे दिनै अब सेजवा सेक्टराव जों लायनाय सयदा पंचायत सारिगो नायदि दुइदौनियाखौ हम पिनानाव फायजाबनाय दम केसि जोंनाल बहर रेनाय एका जों थांजिनाय माननायता खोथों सकायबाय जों प्रत्येक पंचायत जों पान्दा खालायनाय प्रत्येक पंचायत पान्दा खालायबानि बिसिंतिनो प्रोग्राम खालायबानि बिसिंतिनो जों खोथों बागनाय जे साकतारनाय जे खाबुन बुंनाय जे जतनि साइ रिगनाय तांना गोरनो जों खोथों गोबां खेर लायनाय हेसे गाजे नरक अबो इतिहास एडिसिनि इतिहास अवश्य गोबां खोथों कुनु समबा बागजाखौ नरक बद बागजाखा आगि रगा साइदिया बद बागजाखा बायसं तयसं बद बागजाख बायखा कुनु समय खोथों अवश्य गोबां बद बागजाखा कायसा पंचायत 200 केजी ब्लॉक ऑफ खोथों फाइनेंस कोई 200 केजी पाके हो काका 4414 केजी और अब इतिहास है ब्लॉक ऑफ है ताकलाय अवश्य सबाय तब के बाद प्रत्येक पंचायत 200 केजी का थी गया ना जों 200 केजी को थोड़ी लाइस अब बाय सिबिया को ना खाके जों परवर्ती समय ताइ लट कायसा रिंगिनाय ना खाके गबनि बागै दज्य नांनाय सज्य नांनाय बोखावो दज्य सज्य तो हाके बानरने तामने नासिंमानि आबो जदि किसाब गदों नासिंनि तंगै मानानि मत शक्ति तकाय माइबै संगैबो थक्सिनाय मारिखनै मानै बहायनो बोखा सारांनाय गाजै आं बिसिखौ कलक सारा थांगिया जेहेतु तिनि सुदुचिनि ओमपिओ सिमिया और सेजो सेक्टर सिमिया ओमपिनि फादार जनताबो साबरो थांनानै सि अनारेबल सीएम साहब एमएलए जों जतनो आरो बहायनो निमंत्रण रिजाखा गाजै जों आरो एटेन्ड खालामनानै 3टा समय आरो प्रोग्राम जों दाक्ति अरनि बहायनो थांनानै बनि बागे आं बिसिखौ कलक गोबां सालिया जतनो आं बाइफ्ले हामबाय जबानि जिबाय